जोलुर अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव थानाय काजिगाव SNB स्टेडियामाव फैगौ 29 सेप्तेम्बरनिफ्राय आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय खुंफुंनो थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोनदों। नंगौ, काजिगाव गिबि खेबनि थाखाय बतझर फुटबल क्लाबनि बानजायनायाव फैगौ 29 सेप्तेम्बरनिफ्राय 1 अक्ट'बर 2023 सिम आइजोफोरनि थाखाय जोलुर बादायलायनाय खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। बे जोलुर बादायलायनायखौ रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय टिकेटनि बेसेनखौ VIP आव 60 रां आरो गेलारियाव 40 रां आरो जेनेरेलाव 30 रां लानाय जादों होनना खुंफुं आफादा मिथिहोदों। मख'नो गोनांदि बे जोलुर बादायलायनायाव बाहागो लाफैगोन क'क्राझाराव साइल FC आरो आलिपुरदुवार FC आरो पाटगाव FC आरो गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय दुबदुरा FC आरो मोनब्रै आइजो क्लाब बाहागो लाफैगोन होनना खुंफुं आफादा फोरमायदों। लोगोसे बतझर हालामनि साफ्रोमबो जोलुर अनसायगिरि रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय खावलायहरदों खौरां बिजोंनि गेजेरजों। आं बेखौनो खावलायगोन जे जों हिन्जावसाफोरनि गेजेरावहाय जोलुर बादायलायनायखौ जों एसे जौगाखां होनो नागिरदों। जोंनि बतझर ओनसोलावबो हिन्जावसाफोरा जाहाथे जोलुर बादायलायनायावहाय बाहागो लायो आरो रायजो राजाया जाहाथे मदद खालामो। आं बेखौ गिबियाव खावलायग्रोदों। दा बेनिखायनो जोङो फैगौ सेप्तेम्बर दाननि 29 थारिख आरो अक्ट'बरनि 1 थारिखसिमनि गेजेराव जोङो वमेन फुटबल कम्पिटिसन जों मोनसे बादायलायनायनि मोनसे बेबस्था लादों, राहा लादों। बेखौ अर्गानाइज खालामदों बतझर फुटबल क्लाब आरोखि। दा बे जोलुर बादायलायनायखौ जाहाथे नायनो थाखाय जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो, आं बेखौ गिबियाव खावलायगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि हिन्जावसाफोरनि गेजेराव जाहाथे जोंनि बतझर ओनसोलावबो जोलुर बादायलायनायखौ जाहाथे एसे मोजां रोखोमै जाहाथे बाहागो लायो आरो बिनिफ्राय जोंनि हिन्जावसाफोराबो जाहाथे गेलेनायनि मोनसे सोलोंनाय बेनि राहाखौ मोननो हायो, बेखिनिखौ जों लादों। दा बेनिखायनो जों बिराद मोनसे गोसोआव रंजानायनि गेजेरजों बे जोलुर बादायलायनायनि बेबस्थाखौ जों खालामनाय जादों। जोंनि हांख्रायनाय बायदियै आलिपुरदुवारनिफ्राय मोनसे आलिपुरदुवार FC मोनसे दङ हिन्जावसाफोरनि, आरो मोनसेया जाहैबाय क'क्राझार साइनिफ्रायबो हिन्जावसाफ्रा बाहागो लाफैगोन, आरो मोनसे जाहैबाय पाटगाव FC दं, आरो बेनिफ्राय गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय दुबधरा FC गासै मोनब्रै जों लादों। दा बेनिखायनो जों 29 सेप्तेम्बरावहाय गिबि जाग्रोगोन, ओमफ्राय 30 जागोन, 30 सेप्तेम्बर, ओमफ्राय 1 अक्ट'बराव जागोन। बे खेलाखौ नायनो थाखाय रायजो राजाया माबाफोर फिस दाननानै नायनांगोन नामा? बिनि थाखाय जों मोनसे बयनिबो थाखाय सुबिदा जानाय बायदि आरोखि, जाहाथे बयबो मोजाङैनो नायनो हायो। दा बिनि थाखायनो जोङो गाहायाव लादों, जोङो जेनेरेल टिकेटखौ लादों जों 30 रां, ओमफ्राय गोजौआवहाय जोङो गेलारिनि थाखाय लादों जों 40 रां, आरो बेनिफ्राय जों VIPनि थाखाय 60 रां लानाय जादों। बेखिनिखौ जों बेबस्था लादों। आं बेखौनो फिन खावलायगोन जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा जोंनि जोलुर बादायलायनायखौ नायफैयो आरो बयबो जाहाथे जोंखौ थुलुंगा होयो, बेखिनिखौ खावलायनाय जादों। आरो सार, बेयाव बेसेबांनि केपासिटि लानानै बे खेलाखौ होगोन? जोंथ' मथा मथि 5,000सो जाहाथे नायगिरिफ्रा नायनो हायो, बिनि राहाखौ जों लानाय जादों। 5,000 औ। बतझर हालामनि साफ्रोमबो फुटबल अनसायगिरि रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन बे फुटबल गेलेनायाव बाहागो लाफैनो थाखाय नायफैनो थाखाय मा खावलायगोन बे समाव? आं बेखौनो खावलायगोन जे जों एन्टायर बतझर ओनसोलनि बर', राभा, गार' आरो बिभिन्न हारि माहारिनि मानसिफ्राबो जाहाथे बयबो जाहाथे बाहागो लाफैयो, जाहाथे नायफैयो, आं बेखौ खावलायगोन। आरो बे नायनायनि गेजेरजों जोंखौ जाहाथे बयबो थुलुंगा होयो आरो इयुन फैबाय थानाय समफोराव जाहाथे बेबायदिनो फुटबल कम्पिटिसन खालामनायनि बेबस्थाखौ लानो हायो आरोखि, आं बेखौनो खावलायगोन।